want votership? No votership, no race. क'क्राझार जिल्ला भटार्स पार्टी इन्टारनेशनेला सानथामनि हाबाफारिजों साइकेल रेली हाबाफारि लादों। 7 डिसेम्बर अदेबानि मैयानिफ्राय जागायनाय भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि बे साइकेल रेली हाबाफारिया 9 डिसेम्बर अदेबानि गाबोन जोबगोन। मख'जाथावदि भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि दैदेनगिरि आरो माखासे सोद्रोमाफोरा आखाइ आखाइ प्ले कार्ड लानानै खुंथायाव थानाय बीजेपी सोरखारनि हेंथायै स्ल'गान होनायजों लोगोसे डिभाइड जीडीपी 50-50 भिपिआइ जिन्दाबाद बायदि स्ल'गानजों साइकेल रेली खालामो। गुबुन फारसेथिं सानथामनि बे साइकेल रेली हाबाफारिया दतमा ब्लकनिफ्राय जागायनानै कसुगाव सराइबिल जानानै साबकाटासिम आरो जोबथारनायाव फिन क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरिनि मावख'सिम फैनानै जिल्ला बेंगिरिनि जोहै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीनिसिम गोसोखांलाय गथायगोन होनना क'क्राझार जिल्ला भिपिआइनि आइसि मिजिं ब्रह्मआ बुङो। क'क्राझार जिल्ला भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि साइकेल रेलिया जाहैबाय जोङो दिनै 7 थारिख डिसेम्बरनिफ्राय लानानै जोङो फैगौ 9 थारिख डिसेम्बरसिम जोङो लादों सानथामनि हाबाफारि। जोङो सानथामनि हाबाफारिनि गेजेराव जोङो 9 थारिखखालि जोङो डिसि अफिसनि थ्रुयै डिसि सारनि थ्रुयै जोङो आसामनि चिफ मिनिस्टार आरो इण्डियाननि भारतनि प्राइम मिनिस्टारनिसिम जोङो भटारशिप डिमान्ड आरो बे आसामनि माखासे दैबानानि जेंना आरो बेजों लोगोसे जोङो इभिएम जायनाखि इभिएमआ दा माबा जानानै दङ बे भारत हादरनि गेजेराव बे इभिएमआ मोनसे गाज्रि भट माबानि गेजेराव थगायगासिनो दं। बिनि थाखायबो जोङो बे डिसिसनखौ लानाय जादों भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय फैनानै दतमा ब्लक अफिसनिफ्राय बिपिआइ ब्लक अफिसनिफ्राय लानानै जोङो सराइबिल फैबाय, कुसुगाव फैबाय फैनानै जों दा साबकाटायाव दंफैयो। दा जों साबकाटायाव दिनैहाय 5 बाजिनाय लोगो लोगो जों जिरायथ'गोन आरो गाबोन फुंनि जोङो 8 बाजिनिफ्राय जोङो स्टार्ट खालामगोन आरोखि जों गाबोन 8 बाजिनिफ्राय। आसा नोंथांमोननि गुबै दाबिया मा दाबि? जोंनि गुबै दाबिया जाहैबाय मेन एक नाम्बाराव जाहैबाय भटारशिप डिमान्ड जे जोंनि भारत हादराव संबिधानिक हिसाबै इण्डियानि कनस्टिटिउसन हिसाबै जे भट होग्राफ्रा 5 बोसोरै भट होनायनि गेजेराव जोंहा जीडीपी हिसाबै जोङो मोननांगौ जोंनि मुल उद्देश्यआ बे आरोखि भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनि थांखिया। You want votership? No votership, no race. महात्मा भारत गांधी लॉन्ग लिव। धन्यवाद। Bishopna Barwani long live. No votership, no race. Divide GDP. 50-50. Divide GDP. 50-50. We want votership. We want votership.